नोंथांनिफ्राय आङो मोनसे क्लियार एबा बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव आरो जाखिनि थाखानाय एसटिफोर दङ बिथांमोना क्लियार जानायनि थाखाय मोनसे बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नाजागोन जे आसामाव मोनसे बाथ्राया ओंखारदों जायबा 6 सिडिउल नागिरदों बिनि लिडारफोरा बुंनायखौ नुदों बेवहाय एसटि होनानै आसामखौ रैखाथिनि बाथ्रा ओंखारदों आयेनारि बे बिथिङाव बेसेबां गनायजाथाव बेयो आंनि नुनायाव बे रिपर्टआ कमप्लिटलि टटेलि पलिटिकल बायसनेस दं खारन फैगौ इलेक्शननि थाखाय आरो नङाबा बिनि उननि थाखाय पलिटिकल मोनसे लाबालाबनि थाखाय जे बिजेपिआ मोनसे आपार आसाम साइडजों भट बेंकनि थाखाय बेखौ जबरदस्ति गुबुन फिसा फिसा जाति एक्सिस्टिं दे ट्राइबेल जातिफोर माहारिफोर बेफोरखौ दंस खालामनानैबो देरहाहोनो थाखाय बेखौ बे रिपर्टखौ माखासे पलिटिकल बायस लाबोनानै बे रिपर्टखौ खालामदों जों नुनो मोनदों जे आथिखालाव जों सरासनस्रायै माखासे साख्रिनि बेलायाव बा गुबुन गुबुन बिथिङाव जों नुनो मोनदों दास माब्लाबा कलिता बिथांमोनखौबो एसटि लानानै साख्रि लानायखौ जों नुनो मोनदों दा नैबे बेलायाव जुदि मोनद' हारिनो गमामायैनो जुदि एसटि होयोब्ला भि लिरनानै बिथांमोननो जुदि होयोब्ला फैबाय थानाय समाव बिसोरखौ रिकगनाइज खालामनाया बा सिनायथिनाया बेसेबां जोंनि थाखाय बा थाखानाय ट्राइबेलनि थाखाय बेयो गोब्राब जागोन ग्रुप अफ मिनिस्टारनि माखासे रिपर्टआव कच राजबंशी मारै सिखारखो राजबंशी हिसाबै सानांगौ माखासे बायसनेस जादों आरोखि बाय नटिफिकेशन जब आरो एजुकेशननि रिजार्भेशन बेलायाव नटिफिकेशन सो खालामगोन जे एक्सिस्टिं ट्राइबेला एफेक्ट जाया होननानै खिन्थु मा गारान्टि दं नटिफिकेशनाव जे एक्सिस्टिं ट्राइबेलखौ एफेक्ट जायालासिनो खुनु गारान्टि गैया नटिफिकेशन खालामदों जेब्लानाखि पार्लियामेन्टआव पास जानाय लोगो लोगो रावबो नांसला बाव खुनु फर्मुलाबो गैया मा फर्मुलाजों जे एक्सिस्टिं ट्राइबेला जोंनि जातिफ्रा जोंनि ट्राइबेल जातिफ्रा बाव एफेक्ट जायालासिनो खुनु गारान्टि होआखै खारन बे इलिगेलखा बेयाव माने मोनसे आर्टिफिशियल मोनसे केटेगरि खालामनानैसो होनाय बायदि जादों मोनसे आर्टिफिशियल मोनसे एसटि मोनसे अरिजिनेल एसटि मोनसे आर्टिफिशियल एसटिखौ माब्रै बाव सोफादेरनायनि बुद्धिजोंसो फर्मुलाजोंसो बेखौ खालामनाय जादों कच आरो राजबंशी बे सेपारेट मोनसे जिहेतु हारि कचआ आलादा हारि आरो राजबंशीआ आलादा हारि दा बेखौ बिजिरालासिनो ग्रुप अफ मिनिस्टारा माबोरैहाय बे समाव कच राजबंशीखौ मोनसे मार्च आप खालामनानै कच राजबंशी होननानै मोनसे कमिउनिटि खालामनो हाखो बा हारि खालामनो हाखो बे बेलायाव माबा बेसेबां लिगेल बेयो आनडिभाइडेड सोदोबखौ आनडिभाइडेड गवालपारा सोदोबा खुन जोंनि उन्दै उन्दै थानाय समावनि भाषा लेंगुवेज आनडिभाइडेड गवालपाराखौ डिभाइड खालामनानै क'क्राझार चिरां बयबो ओनसोलावबो डिभाइड जाखाबाय खुनलांखाबाय दिनैनि बाथ्रा जाखाबाय अब्ला बै समनिखौ लाबोना मा फोरमायनो नागिरदों लाबोनानै आनडिभाइडेड गवालपारा मानो बबे खोथाखौ बुंखो बे खोथायानो आनडिभाइडेड गवालपारायानो सोदोबानो फैनो नाङामोन खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव आं राकेश रामसियारि नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गुबुन गुबुन समाव जोङो दैदेनगिरिखौ लाबोनानै आथिखालनि जे गुबै जेंना जाय जेंनाखौ जों नोंथांमोना नुनो मोनदों दि आसाम नाङैनो मोनसे थासारि सोमजिनायखौ नुनो मोनदों गोबां जायगायावनो जे एसटि बिनाय आरो एसटिनि बेरेखा एबा होबथानाय हाबाफारि जानायखौ नुनो मोनदों थारैनो आसामनिफ्राय बा आसामनि ग्रुप अफ मिनिस्टारा लानाय बिथांखि बे बिथांखिखौ जिहेतु नोंथांमोना नुनो मोनदों दि आसाम आयेन आफादाव साबमिट खालामबाय आरो बेखौ रिकमेन्डेसन महराव बे समाव जे पार्लियामेन्टआव एबा रायजो सभायाव दैथायहरनायनि मोनसे बाथ्रा एबा सरसा सोलिदों आरो जायखौ नोजोर बोनानै मोनसे थासारि सोलिबाय थादों जे आसाम नाङैनो जे सोमावसारनाय थासारि सोलिनायखौ नुनो मोनदों बिनि बेरेखा सोमावसारनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो
बेनि अनगायैबो बे समाव होबथानाय हाबाफारियाबो सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। दिनै जों सावरायनो थाखाय आखायाव लादों जे थारैनो बे ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ माबायदि थासारि एबा ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टनि आयदाखौ लानानै जों दिनै सावरायगोन। आंजों लोगोसेनो दङ एबा बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव जों मोननो हादों एडभकेट बिथां सैत्य बसुमतारी सार बिथांखौ मोननो हादों। गिबियाव नोंथांखौ खुलुमनाय जासिबाय। जों मिन्थिगोन बा गुवारथारै जों सावरायगोन गोबां जोबोदनो मोनसे गोनांथिथार दिनैनि आयदाया, मानोना बेनि गेजेरजों जों बुजिनो नाजागोन जे बेवहाय बै रिपर्टआव एक्चुअलि मा दंमारो, बे रिपर्टनि गेजेरजों मा पजिटिभ आरो बेवहाय नेगेटिभ दङ आरो बेनि गेजेरजों जे थाखानाय एसटिफोरा रैखाथि दंना गैया आरो जा एसटि बिदों एबा मोनद' हारिया एसटि बिदों बिथांमोना गमामायैनो बे रिपर्टनि गेजेरजों बिथांमोननि जे थार दाबि एबा एसटि मोननायनि थाखाय जे दाबि खालामदों बे दाबिया जाफुंगोन ना जाफुङा। दा बेफोर गोलावथार आयदाखौ लानानै जों सावरायनो थाखाय आखायाव लादों। नोंथांमोना बुजिनो हागोन जे दिनैनि सावरायनायनि गेजेरजों मानगोनां बिथां आलासि बिथांनिफ्राय गिबियावनो आं मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु ग्रुप अफ मिनिस्टारा मोनसे रिपर्ट दाखिल खालामदों, बे माबायदि जाथावना आरो माबायदि बेवहाय बे रिपर्टआव? आंनि नुनायाव बे रिपर्टआ कमप्लिटलि टटेलि पलिटिकल बायसनेस दं। खारन फैगौ इलेक्शननि थाखाय आरो नङाबा बिनि उननि थाखाय पलिटिकल मोनसे लाबालाबनि थाखाय जे बिजेपिया मोनसे आपार आसाम साइडजों भट बेंकनि थाखाय बेखौ जबरदस्ति गुबुन फिसा फिसा जाति एक्सिस्टिं दे ट्राइबेल जातिफोर माहारिफोर बेफोरखौ दंस' खालामनानैबो देरहा होनो थाखाय बेखौ बे रिपर्टखौ माखासे पलिटिकल बायस लाबोनानै बे रिपर्टखौ खालामदों। बेयाव जुदि 2026 इलेक्शनखौ जुदि नायोबा दाख्लैनि बे दोहौजों जुबिन गार्गनि दोहौजों बिजेपिया आपार आसामसिम दंस' जानायनि मोनसे लामायावमोन। नाथाय दा 6 गस्टनि मोनसे खोथा इस्युखौ लाबोनानै मोनसे देरहानायनि मोनसे इस्यु गोदान इस्यु लाबोनानै बुस्टाप खालामनो गावसोरनो बेखौ बुस्टाप खालामनो थाखाय बेखौ रिपर्टखौ हाखु दाखुयैनो जमा होनो नागिरदों आरो होबाय। बेयाव रिपर्टआव नुनो मोनबाय दि जे माखासे ट्रान्सपेरेन्सि बहुद दं, ट्रान्सपेरेन्सि गैया, मोजाङै आल'सना खालामाखै। माने पलिटिकेलखौ गासिबो लाबाखौ नायनानैसो खालामदों। मोनसेया जाहैबाय दे एथन'ग्राफिकेल रिपर्ट। बे एथन'ग्राफिकेल रिपर्टआव गावबागाव जाथिनि गावबागाव मोनसे एथनिक सिटि लानानै मोनसे एक्सपार्ट कमिटि दादों। बे एथन'ग्राफिकेल रिपर्टआव दिनै थोंजों बुंनो थाङोबा रिपर्टआव नुदों कुच राजबंशी। कुच राजबंशी सोदोबासो एखेलगे सोदोबा बाव थिखांजानानै रिफ्लेक्ट जादों। एथन'ग्राफिकेल रिपर्टआव मा जायो, द हिस्ट'रिकेल खोथाखौ सोमजिनाय थानांगौमोन बाव। हिस्ट'रिकेल माखासे खोथाफ्रा जुदि सोमजिनाय थायोमोनबा दा कुच आरो राजबंशीया कमप्लिटलि बेलेग मोनसे जाथि। खारन जों नुदों 1950 वेस्ट बेंगलनि शेड्युल कास्ट मोनसे लिस्टआव बाव कुचखौ मोनसे एक्सट्रा जाथि होननानै बुंदों, राजबंशीया एक्सट्रा जाथि वेस्ट बेंगलनि 1950 कन्स्टिटिउसनेल अर्डाराव। ओमफ्राय माखासे नैबाव बिएन रिपर्ट एडभाइजारि कमिटियाव नि रिपर्ट, द लकु रिपर्ट, बिएन लकु रिपर्ट, जेराव प्रिमिटिभनेस जिअग्राफिकेल आइसोलेसननि माखासे मोनबा कारेक्टारखौ एसटिफोरनि थाखाय मोनसे क्राइटेरिया बनायदों थानांगौ। बे रिपर्टआव राजबंशी सोदोबखौ मोनसे बाहायदों। राजबंशीया इज पाकिस्ताननिफ्राय फैनाय, बिसोर माइग्रेट जाबोदों बेंगलाव।
बिसोरनि खालि नामा सिखारदों बाव राजबंशी हिसाबै बाव कच राजबंशी गैया बेनिखायनो बे ग्रुप अफ मिनिस्टारनि माखासे रिपर्टआव कच राजबंशी मारै सिखारखो राजबंशी हिसाबै सानांगौ माखासे बायसनेस जादों आरोखि खालि पलिटिकेल लाभनि थाखायल' आरो बे रिपर्टआव नुदों जे बाय नटिफिकेशन जब आरो एजुकेसननि रिजार्भेशन बेलायाव नटिफिकेशन सो खालामगोन जे एक्सिस्टिं ट्राइबेला एफेक्ट जाया होननानै खिन्थु मा गारान्टि दं नटिफिकेशनाव जे एक्सिस्टिं ट्राइबेलखौ एफेक्ट जायालासिनो खुनु गारान्टि गैया नटिफिकेशन खालामदों जेब्लानाखि पार्लियामेन्टआव पास जानाय लोगो लोगो रावबो नांसला सोरनिबा गनायथि होनाय थाखाय आरो पलिटिकेल रिप्रेजेन्टेशननि बेलायावबो बाहाय कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट होननानै बुंदों खालामगोन ना खालामा मा गारान्टि दं बेफोरबायदि अनेक खोथा दं आरो बेयाव रिपर्टआव जों गासिबो मिथिखागौ जे सेन्ट्रेल साख्रिफ्राव रिजार्भेशन बेलायाव बाव खुनु एसटि पि बेलि होननाय सोदोब थानाय नङा बाव मोनसे केटेगरिसो कम्पिट खालामनांगोन सेन्ट्रेलनि बेलायाव आरो बेवहाय रिपर्टआवबो जों नुदों बेवहाय 6.5 आव बेवहाय लिरनानै होनायखौ जों नुनो मोनदों जे बेवहाय जिखिनि एसटि पिभि आरो एच बेवहाय जाखिनि दङ बे स्टेट लेभेलाव नाथायबा मिरुनि लेभेलाव बे दासिमबो खुनु माने बेखौ माबा खालामनो हायाखै जास्टिफाइ खालामनो हायाखै बा बेखौ मोजां बेनि मेकानिजमखौ दिहुननो हायाखै होननानै बेवहाय लिरनायखौ नुनो मोनदों सेन्ट्रेलनि जिखिनि इनस्टिटिउसन माबा नैबे इनस्टिटिउसन आरो बे समाव जायखिजाया नैबे इमप्लयमेन्टनि बाथ्रायाव बेखौ रोखायै बिथांमोना रिपर्टआवबो लिरनायखौ नुनो मोनदों बेखायनो रिपर्टखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव पाठायनायनि आगोल गासिबो आलोचना बेलचनाया थिग जाजोबनांगौमोन मेकानिजम दिहुननो हायाखै होननानै मानो दिहुननो हायाखै दिहुनालासिनो बिसोर फाथायहरबाय आरो बे रिपर्टआ ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ बाव मोनसे आं इलिगेल नुहुरदों जे आर्टिकल 342 नि बादिबा President of India in consultation with the governor सोर जाथिया backward socially educationally सोर backward बेखौ बिसोरसो तदन्त खालामनांगौ हादोरगिरिनिफ्राय खिन्थु बाव जने एमके सिंगला कमिटि रिपर्ट जायनि रेकमेन्डेशनाव ग्रुप अफ मिनिस्टार दादों एमके सिंगला रिपर्टआ एमके सिंगलाया गायसनजादों 2016 29 फेब्रुवारि आं गोसोआव दं बादिबा बेनि उनावसो ग्रुप अफ मिनिस्टार्स बे एमके सिंगलाया सासे आइपिएस अफिसार बेखौ हम मिनिस्ट्रिनिफ्रायसो कनस्टिटिउट खालामदों हम मिनिस्ट्रिनिफ्रायसो गभर्नर प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिफ्राय नङा संबिधाना बुंदों दे प्रेसिडेन्टआसो सोर जाथिया सोर कमिउनिटिया एजुकेसनेलि ससियेलि बेकवार्ड बिसोरसो खालामनो हायो आरोबाव बेबायदि जानाङामोन जे एसटि होयोबा मोनसे समाधान जागोन आर्टिकल 340 अफ द कनस्टिटिउसन बावबो रोखा लिरनाय दं आरो 342A प्रेसिडेन्टआसो इन कनसाल्टेशन विथ गभर्नर सोर जाथिया मा कन्डिशनाव थायो एजुकेसनेलि बेसेबां बेकवार्ड ससियेलि बेसेबां बेकवार्ड प्रेसिडेन्टआसो गायसनहरगोन नङा बे हम मिनिस्टारनिफ्राय बाव मोनसे इलिगेल जादों खुनु फर्मुलाबो गैया मा फर्मुलाजों जे एक्सिस्टिं ट्राइबेला जोंनि जाथिफ्रा जोंनि ट्राइबेल जाथिफ्रा बाव एफेक्ट जायालासिनो खुनु गारान्टि होआखै
बेवहायथ' नोंथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों बेवहाय रोखा नुसाराखै जे एसटि खौ प्रटेक्ट खालामनायनि जिहेतु सेन्ट्रेलनि इनस्टिटिउसन इमप्लयमेन्टनि बेलायावबो जिहेतु सेफनि बाथ्राखौ बेवहाय मख'वाखै आरो बेराफारसेथिं जों बेवहायनो नुनो मोनबावदों जे बेवहाय जाखिनि एसटि हिल्स आरो प्लेन्स आरो बे अलरेडि माने सिंगल केटेगरिखा मिरुनि लेभेलाव सिंगल केटेगरि होनानै सिगांनिफ्रायनो एन्जय खालामबाय दं एसटि हिल्स आरो प्लेन होनानै बेवहाय बिथांमोननि रिकमेन्डेसनाव बेवहाय लिरनायखौ जों नुनो मोनदों दा बे बिथिङाव आरोबाव जुदि नैबे 6 कमिउनिटिया जुदि बेनिफिटखौ बेखौ लायोब्ला बा नैबे समाव बिथांमोनाबो जुदि एसटि जायोब्ला बिथांमोनखौ नो डाउट नैबे स्टेट लेभेलाव मोनसे भिजों बा भेलिजों मोनसे माबा खालामनाय जों केटेगरि खालामदों नाथायबा सेन्ट्रेल लेभेलाव नैबे एसटि पुलावनो बेखौ थागोन होननानै बाथ्राखौ मख'नाय दं मा बुंगोन बेलायाव बेखौ गावसोरनि मोनसे मेकानिजम दिहुननो हायैयावनो मोनसे केटेगरिस सेन्ट्रेल लेभेलाव मोनसे मेकानिजम दिहुननो हायाखै खारन बे इलिगेलखा बेयाव माने मोनसे आर्टिफिशियल मोनसे केटेगरि खालामनानैसो होनाय बादि जादों मोनसे आर्टिफिशियल मोनसे एसटि मोनसे अरिजिनेल एसटि मोनसे आर्टिफिशियल एसटिखौ माब्रै बाव सोफादेरनायनि बुद्धिजोंसो फर्मुलाजोंसो बेखौ खालामनाय जादों नोंथांनि बुंनाय बाथ्राया जे बेनो जे मोनद' हारिया बा 6 कमिउनिटिनि जाखिनि होनो नागिरदों बेयो सिगांनिफ्राय नङालासिनो नैबे समाव हरखाबै जाब्रबनाय मोनसे बिथांमोननि बा जाखिनि बेवहाय होनो नागिरदों बा बेखौ एमब्रायैनो पलिटिकेल बायास जानानै होनो नागिरनाया मोनसे आर्टिफिशियेल मोनसे नैबे एसटि होननानै दा बुंनो नागिरदों नामा औ बेथ' एकदम क्लियारखा खारन इलिगेलिसो बेखौ कनस्टिटिउट खालाम एकदम हठातैसो खालामनो नागिरदों जे फैगौ इलेक्सननि थाखायसो माबाबाव खुनु माबा गैया आरो बेखौ खालामनो नागिरनाय जादों माखासे जातिफोरखौ पलिटिकेलि मार्डार खालामनानैसो गावसिनि बिजेपिनि लाबालाबनि थाखायसो नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे नोंथाङा दहाय एसे आगोलाव बाथ्राखौ बुंफिनदों जे कच आरो राजबंसि बे सेपारेट मोनसे जिहेतु हारि कचआ आलादा हारि आरो राजबंसिया आलादा हारि दा बेखौ बिजिरालासिनो ग्रुप अफ मिनिस्टारा माबोरैहाय बे समाव कच राजबंसिखौ मोनसे मार्च आप खालामनानै कच राजबंसि होननानै मोनसे कमिउनिटि खालामनो हाखो बा हारि खालामनो हाखो बे बेलायाव मा बुङो बेसेबां लिगेल बेयो बेथ' कमप्लिटलि इलिगेल ओंखायनो आं दहाय बुंनाय बादिबा पलिटिकेल बायसनेस दं जे राजबंसिफोरनिफ्राय भट मोननो आदाय खालामनो हानाय बादि बाव माने नुनानै हिस्ट्रिखौ नायालासिनो बेखौ कच राजबंसि सोदोब होनानै बिसोरनो भटखौ आदाय खालामनो नागिरदों बिजेपिया जेराव नोङो कच राजबंसि आं दहाय बुंनाय बादि कच आरो राजबंसिया कमप्लिटलि बेलेग जाथिखाथार आलदा दा बेवहाय जों नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नैबे समाव आनडिभाइडेड मोनसे गवालपारा होननानै बाथ्रा मख'नाय दं आरो बेवहाय बिटिसिनिफ्राय बेखौ एनअसि हरोब्ला बेखौ नैबे आनडिभाइडेड गवालपाराया बेवहाय माने मा सोनारगोन बिटिसिया जेब्ला एनअसि हरगोन अब्लाना नैबे कच राजबंसिनो मोनसे मा एसटि स्टेटासखौ बा भेलिनि थाखाय होनाय जागोन मोनसे लिरनायनि दं मा बुङो बे समाव बे आनडिभाइडेड सोदोबखौ आनडिभाइडेड गवालपारा सोदोबा कुन जोंनि उन्दै थानाय समावनि भाषा लेंगुवेज आनडिभाइडेड गवालपाराखौ डिभाइड खालामनानै क'क्राझार चिरां बयबो ओनसोलावबो डिभाइड जाखाबाय खुन लांखाबाय दिनैनि बाथ्रा जाखाबाय अब्ला बै समनिखौ लाबोना मा फोरमायनो नागिरदों लाबोनानै आनडिभाइडेड गवालपारा मानो बबे खोथाखौ बुंखो बे खोथायानो आनडिभाइडेड गवालपारायानो सोदोबानो फैनो नाङामोन जेरावनाखि क'क्राझार बङाइगाव चिरां जाखाथारखाबाय आरो बे एनअसि हरनाय माखासे पार्टी आं बुंला गासिबो मिथिखागौ बे एनअसि हरनाया माखासे भुल जादों बियो जेब्लानाखि हाई कर्ट नङाबा सुप्रिम कर्टआव केस जायोबा जाजफ्रा
सुप्रिम कोर्टनि जाजफ्रा हाई कोर्टनि जाजफ्रा जेब्लानाखि बिजिरनानै नायोबा जाजमेन्ट अर्डार होनायनि सिगां सोर जाथिया सोर कमिउनिटिया सोर पार्टिया गभर्नमेन्टेलि सोर मा हरदों सोर मा बुंदों बेखौसो नायगोन बेखौबो नायगोन बेबो मोनसे सापर्टिं डकुमेन्ट्स हिसाबै गनायजागोन बेनिखायनो एनअसि हरनाया आंनिबा भुल जादों सिगाङाव जाखिनि 16आव जों नुनो मोन्दों मा बिटिसि निफ्रायनो बेखौ हरनाय जादोंमोन 2016आव दा बे हरनाया मोनसे जोंनि थाखाय जेंनायाव गोग्लैगोन नामा दा बेवहायथ' रोखायै बेवहाय सापर्ट खालामनाय बा नैबे 6 शिड्युलावबो बिथांमोनखौ सोनायाव एबा एसटि होनायाव सापर्ट दं बेखौ रोखायै लिरनाय दं बे एकदम 100% बे कर्टआव मोनसे खामानियाव हैगोन आरोखि सापर्टिं डकुमेन्ट्स हिसाबै बिजिरनाय सिगां एकदम निस्सय जाजफ्रा अफिसारफ्रा बेखौ नायगोन दे फोरमान बेफोरबायदि बे जाथिनिफ्राय कमिउनिटिनिफ्राय खुनु अबजेक्सन गैया होननानै मोनसे राजखान्थियारि बाथ्रा ओंखारबाय थायो जिहेतु एबसुआबो हरदों बै समाव होननानै बाथ्रा बुङो 2006आव मोनसे रेजुलेसन लानाय मोनसे नुनो मोन्दों बेखौ नोंथाङा एज ए लिगेल प्रसिडिंआव बेसेबां बे गनायथि दं बे एबसुनि जे आक्रासुजों जे मोनसे सावनाय मेलाव मोनसे रेजुलेसन मोनसे एग्रिमेन्ट बादिसो बे एथ'राब इफेक्टिभ खामानियाव होआ खिन्थु गभर्नमेन्ट हिसाबै जाय एनअसि हरदों बिसोर रासिन खामानियाव होगोन बे रेजुलेसना बे एग्रिमेन्ट बादि खालामनाया जाय मोननै पार्टिजों आक्रासु आरो एबसुजों बे एथ' खामानियाव होनाय नङा बेवहाय बे एबसुनि लिरनायाव नुनो मोन्दों आङो जे बेवहाय एसटिनि अनगायै सेपारेट केटेगरि होननानै बेवहाय लिरनायखौ नुनो मोन्दों बेवहाय सुजाबदेर 2आव बा रेजुलेसन 2आव बेखौ आं नुनो मोन्दों दा बे बिथिङाव गमामायैनो बै समावबो एसटिनि अनगायै गुबुनसो बेखौ मख'नायखौ जों नुनो मोन्दों माने एसटिनि पार्टआवनो गुबुन मोनसे आयदायाव बेखौ रोखायै लिरनायखौ नुनो मोन्दों एबसुनि बेलायाव दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन दा बावथ' एबसुआ क्लियार खालामखादों जे रायलायदोंसोमोन रेजुलेसन खालामदोंसोमोन दे गुबुन जाथिफ्रा जे एक्सिस्टिं ट्राइबेल्सफ्रा खुनु एफेक्ट जानो हानाय नङा होननानै क्लियारखा बे सरासनस्रायै बे मोनसे आफाद मोननैनि गेजेराव रायज्लायनाय रेजुलेसन बेथ' गभर्नमेन्ट अफ आसाम बा इन्डियायाव बे थाङाखै बेयो आं नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे रेकमेन्डेसनाव मोनसे लिरनाय दङ जे लक सभा मोननै 6 शिड्युल एरियायाव गोग्लैनाय जेरै जोङो डिफुखौ बुंनांगोन क'क्राझार बे मोनसे रिजार्भेसनाव थागोन होननानै बाथ्राखौ बुंदों एसटि हिल्स आरो प्लेन्सनि थाखाय ओमफ्राय एसटि भेलिया बेवहाय एडिसनेल बेवहाय एडिसनेल बिथांमोननि थाखाय होगोन नाथाय रिजार्भेसना क'क्राझार आरो डिफुआव थागोन होननानै बुंदों जों नुनो मोन्दों जे आथिखालाव जों सरासनस्रायै माखासे साख्रिनि बेलायाव बा गुबुन गुबुन बिथिङाव जों नुनो मोन्दों दास माब्लाबा कलिता बिथांमोनखौबो एसटि लानानै साख्रि लानायखौ जों नुनो मोन्दों दा नैबे बेलायाव जुदि मोनद' हारिनो गमामायैनो जुदि एसटि होयोब्ला भि लिरनानै बिथांमोननो जुदि होयोब्ला फैबाय थानाय समाव बिसोरखौ रिकगनाइज खालामनाया बा सिनायथिनाया बेसेबां जोंनि थाखाय बा थाखानाय ट्राइबेलनि थाखाय बेयो गोब्राब जागोन बे खोथाखौ रिपर्टआवनो होदों जे बाय नटिफिकेसन मोनसे एक्सिस्टिं ट्राइबेलफोरखौ एफेक्ट खालामाजासे माबा मोनसे फर्मुलाखौ दिहुनगोन होननानै खिन्थु बेसेबां गारान्टि आं दहाय बुंनाय बादि दा ओरैनो ससाइटिया समाजा देशा बहुत कारापसन थाखायो मा बबे लामाजों बबे सोर जाथिखौ साख्रिनि बेलायाव फरायनाय बेलायाव सोसन हरगोन बेखौ खुनु ग्यारान्टि बुंनो हाया ओंखायनो बे एक्सिस्टिं ट्राइबेला जे एफेक्ट जाया बेखौ 100% माने प्रटेक्शन दं जागोन होननानै बुंनो हानाय नङा पलिटिक यस नोंथां बुंनो बबेबा समाव बबेबा बिथिंजों बे एफेक्ट जाथारगोन दा पलिटिकेल मोनसे रावखौ नुनो मोन्दों जोङो एभ्रि पलिटिकेल पार्टिया दा आथिखालाव बुंगासिनो सरासनस्रायै रिजनेल पार्टियाबो बेखौनो बाथ्रा बुंदों जे एक्जिस्टिं एसटिआ खुनु इफेक्ट गोलैयालासिनो बे समाव एसटि होनायाव जोंहा थाखानाय एसटिआ
बा जोंहा जेबो बेवहाय बेरेखा नङा होननानै बाथ्रा बुंदों गमामायैनो नोंथांनि कमेन्टसा मा जागोन बेयाव नाय बेखौ बे खोथाया थिगैनो जे मोनफ्रोमबो जाथिया उन्नति जालांनायनि दावगालांनायनि मोनसे सिमां थायो बबेबा जाथिया जुदि आवगायनायाव जोंनि जाथिया मोनसे स्टेन्ड लानाया माबा मोनसे खालामोबा राहा होनायखौ जेबो अबजेक्सन गैया खिन्थु मालाय जाथिखौ ट्राइबेल माहारिखौ मर्डार खालामनानै गुबुन जाथिया मोनसे लाबालाब मोननाया बेसो गाज्रि जादों बेसो गाज्रि जायगा पलिटिकेल लाबालाबनि थाखायसो जिहेतु आयेनारि बिथिंजों नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नोंथाङा मख'दों जे प्रेसिडेन्टनिफ्राय मोनसे बेवहाय मोनसे कमिटि बा दानाय बे नैबे जायगायाव बा रायजोआव बबे बबे कमिउनिटिया बे समाव गोग्लैसोनाय हारि दा बेखौ नैबे समाव नायबिजिरनानै बा बेनो बोरैहाय जौगाखांनायनि थाखाय बा एसटि बा आदार्स मोनसे खालामनो थाखाय नाजानाया बे सोलियो प्रेसिडेन्टनिफ्राय बा हादोरगिरिनिफ्राय दा बे बिथिङाव नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे दा बेफोर बिथांमोननि जे दाबि बा मोनद' हारिनि जेखिनि दाबि बे दाबिया गोलाव समनि मोनसे दाबिखौ जों बिथांमोननिफ्राय मोनथिनो नाजा बा मोनथिनो मोनदों बा बिथांमोना बाथ्राखौ मख'दों जों मिन्थिनायाव जे गोलाव सम बिथांमोननि दाबियाव जे आसामनिफ्राय रिकमेन्डेसन बाय रिकमेन्डेसन हरबाय थानायखौ जों नुनो मोनदों गभर्नमेन्ट अफ इन्डियानो बे हरबाय थानाया मानि थाखाय गले गले फेलें जाबाय थादों जाहोना मा जुदि आरजिआइनिफ्राय 8 बार बिथांमोननिखौ नाकच खालामदों बा केन्सेल खालामदों बेखौ जों मोनथिनो मोनदों मेन गुबै आयदाया मा बेयाव जे 1931 ब्रिटिश इन्डिया जेब्लानाखि ट्राइबेल माहारिखौ रेकगनाइज खालामोबा मोनसे बेकवर्डनेस मोनसे क्राइटेरिया लानानै ट्राइबेलखौ डेफिनेसन खालामो 1935 आव थिग मोनबा कारेक्टारखौ लानानै ट्राइबेल माहारिखौ सिनायथि खालामो बियो थिग बिदिनो लकुर कमिटि दिनै बिएन लकुर कमिटि एडभाइजारि मोनसे कमिटि बेयाव नुनो मोनदों जे बिनि कमिटि एडभाइस होनायाबो ट्राइबेल माहारिया बेबायदि जानांगौ होननानै बेबायदि कारेक्टार थाबासो गनायथि लाजायो दा नैबे ग्रुप अफ मिनिस्टारनि जे रिपर्टआव बावबो नुदों जे मोनबा जे कारेक्टारा पेरामिटार्सआ थानांगौ किन्तु सम्भब आरजिआइ होन नेशनेल कमिसन फर एसटि होन बे मोनबा कारेक्टारखौ बिसोर किजान नुवाखै मोननो हायाखै ओंखायनो बिसोरनि जे बिनायफ्रा दाबिफ्रा गोबाव समनि बे दाबिनायफ्रा बाव माखासे रिजेक्ट जानानै थादों बे मोनसे जाहोन जानो हागौ दा बेवहाय आं मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु गले बिथांमोना रिजेक्ट जादों आरोबाव गले बे समाव आसामनिफ्राय मोनसे रेकमेन्डेसनखौ हरबाय थानायखौ नुनो मोनदों बेनि गुबै आन्दोआव मा दं होनना सानो बे आं दहाय बुंनाय बायदि जे 2026 नि इलेक्सननि थाखाय मालाय जाथिखौ गुबुन जातिफोरखौ आपार आसामथिं स्पेसियेलि बिजेपिआ लाब मोननो थाखाय जुबिन गार्गनि इस्युखौ थाबैनो माने दोनखुमानो थाखाय ट्राइबेलनि इस्युआव गारना हरदों बेवहाय जों कमिटि मोनसे नुदों जिहेतु ग्रुप अफ मिनिस्टारनि कमिटिनि जायबा चेयारमेन बिथां रनस पिगु बिथाङाबो सासे ट्राइबेल आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङाबो ट्राइबेल बबेबा मोनसे बिथिङाव ट्राइबेलखौ गेम गेलेदों नामा जे ट्राइबेलनि आखाइजोंनो चेयारमेन दाबाय बा ग्रुप अफ मिनिस्टारनि टिमखौ दाबाय बेनि उनाव आयेन आफादाव रिसिभ खालामग्रायाबो ट्राइबेल मा बुंगोन बे समाव निस्सय बिसोरो बे रिपर्टखौ नुखादोंमोन
माखासे पलिटिकल जाहोननि थाखाय बिसोर बुंनो हायाखै ओंखायनो माखासे जोङो ट्राइबेल माहारि जाथिफ्रा माखासे आन्दोआव थानांदों बुंहोनो हायाखै बुंफोर होनो हायाखै बे जाखिनि रिकमेन्डेसन हरनाय बे बेसेबां बिलिद जाथावथाव नोंथांनि बायदिब्ला बे जाखिनि बेवहाय दैथायहरदों बा बे समाव आसाम आयेन आफादाव बे समाव जाखिनि साबमिट खालामबाय बे रिकमेन्डेसना बेसेबां गनायजाथाव होननानै सानो जोंनि भारतआव बुंनो हाया जे जाथावैबो नङा यस जानोबो हागौ बाव सोरबा माबा मोनसे पलिटिकल गेम गेलेनानैबो जाहैनोबो हागौ बाव खुनु बुंनो हाया नोंथाङा नैबेहाय रिकमेन्डेसन अफ इन्टारिम एरेन्जमेन्ट बेवहाय 6.8आव जुदि नोजोर होयोब्ला 6 कमिउनिटिनि थाखाय बा एसटि शिडिउल ट्राइबनि लिस्टखौ ससिय' इक'नमिक बेकवार्डनेस एक्न'लेजमेन्टखौ बे समाव अलरेडि माने आरजिआइनो होबाय होननानै बेवहाय मख'दों बेनिफ्राय नेशनेल कमिसन अफ शिडिउल ट्राइब एन्ड एप्रुभ बाय इउनियन केबिनेट दा बेखौ इउनियन केबिनेटआव बेखौ हरनायनि बेयाव मख'नायखौ नुनो मोनदों नोंथाङा बेखौ नायनो हागोन दा बे बिथिङाव गमामायैनो एसटि जानायनि मोनसे लामायाव नामा जानोबो हागौ खुनु बेवहाय आरजिआइनि एप्रुभखौ बेवहाय लिरनायखौ नुनो मोनदों नोंथाङा जुदि नायोब्ला बेखौ नुनो मोनगोन आरो एप्रुभ जानानै इउनियन केबिनेटआव बेखौ हरनायनि बाथ्राखौ फोरमायथिनायखौ नुनो मोनो आरजिआइनि अथरिटिसफ्राबो नेशनेल कमिसन अफ शिडिउल ट्राइबनि अथरिटिसफ्राबो गासिबो पलिटिकेल प्रेसारावबो जानो हागौ ओंखायनो हरनांगौ एक्सेप्ट खालामनांगौ जानो हागौ दा बे बिथिङाव जुदि बे अलरेडि जुदि एप्रुभ जायोब्ला बा एप्रुभेल जुदि जायोब्ला जुजिनाया माबायदि जागोन लिगेलि माबायदि जों बेखौ खारनो हागोन बा एसटिफोरा बे समाव मा खालामनाय गोनांथि दं एक नम्बरा जाहैबाय डेम'क्रेटिक मुभमेन्टआथ' थाबाय थानांगोन 2 नम्बरा जाहैबाय बेखौ हाइ कर्टआवबो केस गेलेनो हागोन सुप्रिम कर्टआवबो गेलेनो हागोन आंनि नुनायाव दा सुप्रिम कर्टआव होनायाबो गाज्रि नङा खारन जेराव माने रायजो सभायाव बियो प्लेस जाखाबाय गतिके सुप्रिम कर्टआव जुदि होयोबाबो बिसोर एडमिटबो खालामनो हागौ जुदि एडमिट खालामाबा हाइ कर्टआव फैफिनबाय हाइ कर्टआवबो जुदि जायाबा आरो सुप्रिम कर्टआव थांफिनगोन माने बै गुत्तेखिनि प्रसेसखौ प्रसिजियारानो गन्दगल आरो बेखौ बे पइन्ट्सखौ लानानै जोङो माखासे कर्टआव मोनसे लिटिगेसन गेलेनो हायो मोजां मोनसे सासे माखासे एडभकेट सुप्रिम कर्ट माबा कनस्टिटिउसनेल एक्सपार्टफोरखौ लानानै बेसेबांसो बेवहाय जे सम्भाबना दङ जे बिथांमोना मोनद' हारिनो जुदि एसटि गमामायैनो जुदि होयोब्ला माबे आयदाखौ लानानै जों बिथांमोनखौ बा बिथांमोननि जे होनायनि बेलायाव जों नेगेटिभ पजिटिभ होनो हागोन बायदि एज ए लिगेल साइडआव जुदि जों नायोब्ला मोनसे आं दहाय बुंनाय बायदि लिगेल साइडआव माखासे बे ससियेलि आरो इक'नमिकेल एजुकेसनेलि बेकवार्डनेसखौ बै जे एथन'ग्राफिकेल रिपर्ट नैबे रिपर्टआव होआखै खिन्थु ग्रुप अफ मिनिस्टार्सनाव जों मोनाखै बावबा मा लिरदों जुदि बेयाव एथन'ग्राफिकेल रिपर्टआ जुदि बायसनेस जुदि जादोंबा बेखौबो बे पइन्ट्सखौबो जों चेलेन्ज खालामनो हागोन आरो माखासे जेनेबा आं दहाय बुंनाय बादि हम मिनिस्ट्रिनिफ्रायसो बै MK सिंला कमिटि बेखौ दानाय जादों खारन बे प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिफ्रायसो इन कनसालटेसन विथ गभर्नरसो जानांगौमोन बे मोनसे आरो नैबे कुच राजबंशीनि बेलायावबो जे कुच राजबंशी माने एखेलगे मोनसे सोदोब जाखो जाथि जाखो बेखौ एथन'ग्राफिकेल रिपर्टआव माबोरै बिदि प्लेस जाखो मा बेसिसजों मा हिस्ट'रिकेल ग्राउन्ड लानानै दिहोखो माखासे बेफोरबायदि पइन्ट्सखौ जोङो बै जे ससियेलि एजुकेसनेलि बेकवार्ड पइन्ट्सफोरखौ माने ट्रान्सपेरेन्टलि लिगेलि
मोजाङै खालामना खालामाखै बेखौ गासिबो नायबिजिरनायखौ कर्टआव फैनो हागौ। बे आसाम आयेन आफादाव जिहेतु बेखौ सावरायनायनि मोनसे आयदा महरै थांनायाव जेब्ला ग्रुप अफ मिनिस्टारनि जिखिनि रिपर्ट बिथां डक्टर पिगु बिथांनि जिखिनि रिपर्ट बे रिपर्टखौ प्लेसल' खालामदों नाथाय बेवहाय आसामाव डिसकासन मानि थाखाय फैदिया मानि थाखाय खालामदिया बेखौ आरो जेराव डिसकासन खालामालासिनो रायजो सभायाव बे बाथ्राया ओंखारबाय लक सभायाव बे समाव ओंखारबाय जे मोनद' हारिनो एसटि होनायनि थाखाय बे समाव सिन्था सरसा खालामनांगौ एबा होनांगौ होननानै मोनसे एजिपिनिफ्राय बे दाबिखौ खालामनायखौ नुनो मोनदों। बियो जिहेतु मोनसे सोदोब जों नुदों इन्टारिम बाथ्राखौ मख'दों नोंथाङाबो एसे आगोलाव मख'दों बेखौ बे सावरायनायनि गोनांथि गैयामोन नामा अब्ला जुदि बेवहाय लक सभा आरो रायजो सभायावनो थांबाय दिनै जों मिन्थिनो मोन्दों जे सिसिटवाजों मोनसे सावरायनाय जागोन ग्रुप अफ मिनिस्टार एन्ड सिसिटवाजों मोनसे सावरायनाय दिनै जागोन एबा बे समाव 2टा बाजियाव 2:30 बाजियाव बे जानायनि बाथ्रा अब्ला बे बिथिङाव माबायदि जागोन दे अलरेडि बे प्लेसआनो जाबाय लक सभा आरो रायजो सभायाव अब्ला दा सावरायनायनि मा ओंथि थानो हागौ रिपर्टआनो एसे माखासे कन्ट्राडिक्सन दं गावसोर बुंदों माखासे इन्टारिम माखासे एरेन्जमेन्टसो आरोखि बे इन्टारिम होनदोंबाबो आरो नै माखासे आरो रायजो सभायाव आलोचना जाबावबाय जुदि इन्टारिमनि जिथु रिपर्ट बा रायजो सभायाव मारै फैनाङामोन बेखौ गासिबो मोजाङैसो आलोचना खालामनानैसो जानांगौमोन एडभार्टाइज लादों नामा बिथांमोना राजखान्थियारि नोंथांनि बायदिब्ला मेनाथ' बेनो मोनसे लाब लानो नागिरदों पलिटिकेल बेनिफिट लाबोनो नागिरदों एजिपिआबो लाबोनो नागिरदों बिजेपिआबो लाबोनो नागिरदों दा सावरायनाया जुदि जायाब्ला बेवहाय बै थाखानाय जेखिनि एसटिफोर दङ बे एसटिफोरनि जाखिनि बिथांमोननि गिनाय एबा बे समाव दा गोदानै जिखिनि सावरायनाय बाथ्राखौ सिसिट'आ लादों बिथांमोना बेसेबां फिथाइ थायगोन जिहेतु सावरायगोन दिनै सावरायनाया जागोन बा सावरायगोन दे बे फिथाइया बेसेबां थायगोन सावरायनायनि गोनांथि दंना गैयामोन नोंथांनि बायदिब्ला जेसेबां हायो जेसेबां सावरायनांगोन उनाव मा जायो मा जाया बे उननि बाथ्रा दा जोंनाव मोनसे बिथिंखौ आं नोंथांनिफ्राय मिन्थिनो लुबैदों जे बिटिसि ओनसोलाव बे बिथिंखौ लानानै बारा सांग्रां जानायखौ नुनो मोनाखै बा जादोंब्लाबो माखासे मोनसे लेभेलाव सांग्रां जादों मोनसे लेभेलाव सांग्रां जायाखै आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिदों जे 6 सिडिउलाव एसटि होनायनि बिथिङाव डिसिसनखौ काउन्सिलानो लानो हायो होननानै बाथ्रा बुंदों बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव जुदि एसटि होनायनि बिथिंखौ जुदि नाकच खालामोब्ला एबा बेरेखा खालायोबा बिटिसि पार्टआव जुदि बेरेखा खालामबा हाग्रामा महिलारिया बिथाङा पलिटिकेल गाज्रि जागोन आरो जुदि एप्रुभ खालामोब्ला थाखानाय एसटिफोरा एबा बर'फोरा बिथांखौ नैबे समाव गाज्रि मोनगोन दा बे बिथिङाव एसटिनि बेलायाव नैबे 6 सिडिउलाव बा बिटिसि पार्टआव बिथाङा गासिबो बाथ्राखौबो जोगारनानै गावजों गाव मोनसे क्लेजिं खालामनायनि बा गावजों गाव मोनसे फारागथि खालामनायनि मोनसे सोलोआ मोनसे सोलिदों होननानै सानो नामा एसे मा बुंगोन नोंथाङा बेथ' सोलिगासिनो दं दानि जे समस्या बेयाव मोनसे पार्टिया मोनसे गुबुन पार्टिखौ ब्लेम खालामलायनायनि सम नङा जेरावनाखि बियो जाथिनि खोथा जाथि माहारिनि खोथा बेयाव जाथिखौ सिन्था खालामनानै राजनितिक खालामनाया मोजां नङा दा बेवहाय नोंथाङा जाखिनि मख'बाय गोदानै जुदि एसटि गमामायैनो जुदि फैमारोब्ला आरो बेखौ जुदि खालाममारोबा दा जोंहा गोबां खहानि बाथ्राखौ नोंथाङा मख'खाबाय खहा जागोन बे बाथ्राखौ मख'खाबाय नाथायबा जोंनि जिखिनि बिटिसि पार्टनि जाखिनि
रिजार्भेसन दं एसटी रिजार्भेसन सिटफोरजों जों बिटिसि आव 30टा रिजार्भेसनखौ जों मिथिगौ एबा एसटी सिटखौ जों मिथिगौ दा बै बिथिङाव जुदि 6 सिडिउल मोनबाय बेनि गेजेरजोंसो नङा होमब्ला दा बे बिथिङाव मोनद' हारिनो जुदि एसटी होयोब्ला गमामायैनो बे सिटफोरा जोंनि थाखाय सेफ जाना थागोन थाया जुदि होथारोबा जेनेबा जोंनि ओनसोलाव बांसिन कस राजबंसि आरो आदिबासि माबा मोनसे फर्मुलाजों बेखौ जुदि खालामाबा एसटी शेड्युलिंखौ खालामाबा निश्चय प्रेजेन्ट जे बिटिसिनि 6 शेड्युलनि सेटआप पलिटिकेल रिप्रेजेन्टेसन जेराव जों 30 बे एफेक्ट जागोन किन्तु रिपर्टआव नुनाय बादिबा बाय नटिफिकेशन माबा मोनसे एफेक्ट जायालासिनो खालामगोन होननानै बुंदों किन्तु माब्ला खालामगोन मारै खालामगोन बेखौथ' डिसकासन जायाखै बेफोरखौ गासिबो पार्लियामेन्टआव फटायहरनायनि आगोल आलोचना खालामनांगौसोमोन बाथुराव गन्डगल जानाय नङामोन बेवहाय सावरायनायनि मोनसे जेनेबा बे आयदाखौ गुबैयै जाखिनि बेवहाय नैबे सेफ जननि थाखाय बिटिसि पार्टखौ बा नटिफिकेशन होनायनि बागै बेनि बागै मोनसेबो बिदि सावरायनाय बेखौ जों सावरायनायखौ खोनायाखै माथो रिपर्टआवबो गैया खालि बाय नटिफिकेशनल' होनना बुंदों पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभखौ बाय कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बुंदों बाय कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट माबोरै खालामगोन सोर खालामगोन कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्टआव मा पइन्ट्स होगोन मा प्रभिजन्स होगोन मोनथिनो थाखाय नाजागोन जे नैबे मोनद' हारि बे हारिखौ लाना मोनसे राजखान्थियारि खालामदों नामा फारसेथिं एसटिफोरखौ खालामबाय आरो बेराफारसेथिं नैबे मोनद' हारिखौ खालामनाय बायदि नोंथाङा मोनदाङो नामा जेरावनोखि बिथांमोननि दाबिया दिनैनि नङा गोलाव समनिफ्राय मोनसे दाबि खालामबाय थादों बिथांमोना सोमावसारबाय थादों नाथायबा बे समाव हरखाबै नोंथाङा दहाय बुंदों जुबिन गार्डनि केसखौ डाइभार्ट खालामनो थाखाय बे केसखौ बा बे सोमावसारनायखौ खालामदों होननानै बाथ्राखौ बुंहैदों जेनुइन दाबि जाय दाबिफोरा बे समाव मोनसे गावस्रानायनि मोनसे बिथिं नुदों होननानै सानो नामा नोंथाङा बेथ' गावस्रागोन निस्सय डिभिसना फैखागोन बेयाव माने बेबादि शेड्युलिंआल' मोनसे फर्मुला मोनसे माखासे राजनैतिक पार्टिफ्रा स्पेशेलि बिजेपि जेबायदि खालामनाङामोन आं दहाय बुंनाय बादि आर्टिकेल 342A कन्स्टिटिउसननि बे प्रभिजनजों बै जाथिया निस्सय माने जेनुइनलि एजुकेशनेलि सशियेलि बेकवर्ड नंगौना नङा बेखौसो प्रेसिडेन्ट अफ इन्डियासो बेनोसो मोनसे कमिसन गथायना होनानै स्टाडि खालामनांगौमोन आरो दा बे जायाखै नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जेब्ला बर' कसारि एबा बे समाव बर'फोरा जे एसटि मोननो हादोंमोन बै समाव जे बर'फोरनि एसटि होनायनि बेलायाव मा बिथिंखौ नायनानै आरो माब्ला होनाय जादोंमोन कन्स्टिटिउसनेल अर्डार एसटिनि थाखाय 1950 बेयाव प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो आर्टिकेल 342 खौ लानानै गभर्नरनि कनसालटेसन लानानै डिमा साकासारि आरो गार' हाजं बर' कसारि गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरखौ बेयाव केटेगराइज खालामनाय जादोंमोन 1950 कन्स्टिटिउसन अर्डार आर्टिकेल 342 प्रेसिडेन्ट अफ इन्डिया गभर्नरजों कनसाल्ट खालामनांगौ किन्तु बेबादिसो जानांगौमोन आर्टिकेल 342 दानि जे शेड्युलिं खालामनाय गोदान मोनद' बे एसटि ट्राइबेलफोरखौ एसटि सोसननायाव किन्तु मिनिस्ट्रि अफ होम अफेयार्सनिफ्रायसो फैलायबाय नै दा एमके सिंला जेराव 2016 आव जादों बेसो रेकमेन्ड खालामहरदों दे ग्रुप अफ मिनिस्टार जानांगौ होननानै बिनि बेलायाव नैबे मोनद' जाथिनो शेड्युलिं खालामनांगौ होननानै माखासे रिपर्टखौ लानानै एथन'लजिकेल रिपर्ट मा रिपर्ट लानानै बिदि होदों बैयाव खिन्थु 1950 आव 342 आर्टिकेल दाना खिन्थु डाइरेक्ट
मिनिस्ट्रि अफ होम अफिसनिफ्रायसो MK सिंगला ओमफ्राय बे 342 आर्टिकल जेरावनाखि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया इन कनसाल्टेसन विथ गभर्नर बेयाव ट्राइबेल माहारिफोरखौ माबोरै केटेगराइज खालामनाय जादों माबोरै डेफिनेसन होनाय जादों होननानै बुङोबा नैबे मोनबा क्राइटेरिया मोनसे प्रिमिटिभनेस मोनसे जिअग्राफिकेल आइसोलेसन मोनसे साइनेस आरो दंबावो बेखौ आं बुंनो थांला मोनबा केरेक्टारजों बेखौ लानाय जादों आरो बै समाव बे क्राइटेरिया जिहेतु दंमोन जायनि थाखाय बेखौ रिकगनाइज खालामदों दानि बेलायाव बेखौ नोंथाङा मोनदाङाखै नामा दानि बेलायावथ' बे केरेक्टारखौनो नुवा बेखायनो जेनेबा आहम सुतिया मरान बिसोरखौबो ससियेलि एजुकेसनेलि बेकवर्ड नंगौना नङा प्रेसिडेन्ट अफ इन्डियासो मोनसे कमिसन गठन खालामनानै स्टाडि खालामनांगौमोन मा खालामनो हागौ मा खालामनो हाया बेबायदि माने गोलाव मोनसे स्टाडि खालामनो हारियाव मा मा दं गासिबो बुस्थुआव बेवहाय फैजोबगोन आं नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नोंथाङा जाखिनि बाथ्राखौ फोरमायथिबाय नोंथांनिफ्राय आङो मोनसे क्लियार एबा बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव आरो जाखिनि थाखानाय STफोर दङ बिथांमोना क्लियार जानायनि थाखाय मोनसे बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नाजागोन जे आसामाव मोनसे बाथ्राया ओंखारदों जायबा 6 शेड्युल नागिरदों बिनि लिडारफोरा बुंनायखौ नुदों बेवहाय ST होनानै आसामखौ रैखाथिनि बाथ्रा ओंखारदों आयेनारि बे बिथिङाव बेसेबां गनायजाथाव बेयो ST होनानै स्टेटखौ बा आसामखौ रैखा खालामनो होननानै बाथ्रा मख'नाय दं ST स्टेट होननानै ST स्टेट जानांगौ होननानै बेवहाय गोरलै ओंथियाव बेखौनो बुंदों जे 6टा जनगोष्ठीनो ST होनांगौ आरो ST जानाय लोगो लोगोनो आसामखौ बांलादेशनिफ्राय रैखाथि खालामसै आरो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय रैखाथि खालामसै होनना बुंदों बेयावहाय गुबुन जाथिखौ ट्राइबेल माहारि थाखानाय ट्राइबेल माहारिखौ ST एफेक्ट खालामनानै गुबुननो ST होनाया मोजां जायाखै बेनो इलिगेल माने ST खौ केटेगराइजखौ मानो खालामो जाय जाथिया जाय माहारिया एकदम गाहायाव गोग्लैसोनानै दं बेखौ समान खालामनो थाखाय खिन्थु आपार आसाम सानना नायोबा आहम सुतिया गासैबो उन्नति माबा डेभेलपखा ससियेलि एजुकेसनेलि गासैबो डेभेलपखा आसामखौ खुंबोनाय बेथ' इलिगेल जाखाबाय समान जाखायाखसै बियो दा बेवहायनो इलिगेल जेंना आरो खहाया माबायदि जागोन थाखानाय STफोरा गमामायैनो जुदि पलिटिकेल बायासनेस थानानै पलिटिकेल प्रेसाराव जुदि बेखौ होमारोब्ला ट्राइबेलफोरा जों फिसा हारि बर'फोरा फिसा हारि दा बे हारिफोरा सोलोंथाइ बिथिङावबो दिनैनि थारिखआव बा दिनैनि खालाराव गोबां गैया गुबुन गुबुन नोङो इनस्टिटिउसनफोरावबो जुजिनायानो गोबां जायो दा बे बिथिङाव जोंनि फरायसाफोर ट्राइबेलफोरा मा जेंनायाव गोग्लैनो हागोन एबा बे समाव जुदि जायोब्ला होयोब्ला जेंनायाव गोग्लैथारनो हागौ मा बुंनोसै आंनो मैया सासे टिवा आंनि लोगो बिजों रायलायदोंमोन आङो जाथिनि टिवा जाथिनि बियो बुंदों गावसिनि जाथियाव टिवा जाथियाव 1.5 लाख 160 लाख बादिल' पपुलेशन आसामावनो गाव बुंनायनि खोथा आरोखि बे गावनिफ्राय आं खोथाखौ मोनदों दा बेफोरबायदि फिसा जाथि जेनेबा दा गुबुन जेनेबा कम्पिटिशन खालामनांगौबा दाथ' नोङो जाथिया थाखानाय जाथिया एफेक्ट जाया होननानै बुंदों खिन्थु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सेन्ट्रेलनि इन्स्टिटिउसनफ्राव रिजार्भेसनफ्राव बाव 1 ST होननानैथ' बुंखाथारबाय बावथ' एफेक्ट जाखाबाय सिंगल ST बाव खुनु केटेगराइज गैला Bबो गैला Pबो गैला Hबो गैला होमबाथ' एफेक्टआनो जाखाबाय बाव दा फैगौ बेलायाव जोंनि
बर' माहारिफ्रा स्पेशली गामि ओनसोलाव थानाय फरेस्ट ओनसोलफ्राव थानाय दासिमबो बहुद गाहायाव दङ सोरबा न' मोजां गैया सोरबा जौ लोंनानै गामि बोथोराव गोदो हाबनानै थायो मोजां मोनसे पेरेन्टिं गथ'खौ माब्रै खालामनांगौ माब्रै खालामनाङा माब्रैबा मोजां जालांगोन बेनि खुनु उद्देश्यानो गैया बै जे उन जोलैनि जेनेरेसनफ्रा उननि समनि बेलायाव बेबादि जालाङोबा जुदि एक्सेप्ट जायोबा मोनद' जनगोष्ठिया होमबा साख्रिनि बेलायाव फरायनायनि बेलायाव बहुद हेम्पार फैगोन माने गोग्लैसोनानै आरोबाव गोग्लैसिनगोन जुदि एसटि जिअटि थाबाय एसटिनि गेजेरावनो गाहाय थाखो नागिरबावनांगोन आरोबाव मोनसे केटेगरि खालामबावनांगोन नामा आरो एसटि जोंनि सिक्स शेड्युलाबो एफेक्ट जाबावगोन सिक्स शेड्युलनि थानायनि ओंथिया थानाय नङा मोनसे सम्भाबना थागोन नामा जे मोनसे समाव जे एसटि नैबे सिक्स शेड्युल बे सिक्स शेड्युला गुबुननि जायगायाव बा गुबुनासो बेवहाय बाहागो लानाय आरो बेनि अनगायै जों मोनसे बाथ्राखौ मख'बाय थादों जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक जाय दिनैनि तारिखाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआबो सेफ गैला गुबुन हारिनिफ्राय दा बे बिथिङाव बिथांमोननो जुदि होयोब्ला लेन्ड राइटखौ जुदि होयोब्ला पलिटिकेल राइटखौ जुदि बिटिसिआव होयोब्ला अब्ला जों गोलाव समनिफ्रायनो बर'फोरा आन्दलन खालामबाय जिहेतु 5,000निबो गोजौआव बर'फोरा बे समाव मुंख्लं जाबाय जायनि थैनि बेसेनजों दिनै बिएसि बिटिसि बिटिआर मोनबाय दा बे बिथिङाव जोंनि संग्रामा दैयाव थांगोन नामा जों गुबुननि आखायाव बे समाव गथायनो थांगासिनो दं नामा एज ए बर' सुबुं हिसाबै नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय नाजागोन बे रिपर्टआव ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआव हानि लेन्ड राइट्सनि सोमोन्दै एथ'ग्राब गोलाव लिराखै बुंदोंल' जे गुबुन जाथिनिफ्राय गुबुन ट्राइबेलफ्रा गोदानै ट्राइबेल जानायफ्रा थाखानाय जे एसटिनिफ्राय हा बायलायनाय फानलायनाय बिदि हानो मोननाय नङा होननानै बुंदों आरो खिन्थु रिपर्टआ बेसेबांजों सैथोयै थांगोन बै जे नटिफिकेसनाव बेसेबांजों प्रटेक्सन होनो हागोन बेखौ उननि बेलायावसो मोनथिसिगोन गोहोमा सिक्स शेड्युला गोग्लैगोन जुदि बेवहाय नैबे बिथिङाव सिक्स शेड्युलनि बिटिसि पार्टआ जिहेतु बेवहाय बोखाव जायो आनडिभाइडेड गवालपारा होननानै मख'दों आनडिभाइडेड गवालपारायाव एनअसिखौ बिटिसिआ होयोब्लासो जागोनाव मोनसे सिखांदों गमामायैनो जुदि मिरु लेभेलाव आरो रायजो लेभेलाव एसटिआ जाबाय सिक्स शेड्युलनिफ्राय बिथांमोननो हरदिया एनअसिखौ हरदिया स्टेट लेभेलाव बे जुजिनाया बर'फोरनि जुजिनाय बा एसटिफोरनि जुजिनाया माबायदि जागोन सेन्ट्रेल लेभेलावथ' नोंथाङा बुंबाय सिंगोल मोनसे एसटिआनो जागोन रायजो लेभेलावबो माबायदि जागोन जुजिनाया बेखौनो आं दहाय बुंनाय जिहेतु रायजोआवनो जोङो माखासे इनस्टिटिउसनफोराव जों गुबुन जायगायाव थांनायावथ' जों कम्पिटिसन खालामखानो हाला एज ए ट्राइबेल एबा बर'फोरा राभाफोरा हमनानै ला फर एग्जाम्पल आरो बेनि अनगायै रायजोआवबो जुदि बे जुदि इफेक्ट गोलैयोब्ला बा रायजोआवबो जुदि बे समाव मोनद' हारिनि एसटि होयोब्ला जोङो इनस्टिटिउसन बुङोब्ला जोंनाव गुवाहाटियाव बा हमना ला सिलचराव गुबुन गुबुन जायगाफोराव गिदिर गिदिर इनस्टिटिउसनफोरा जों दङ बिटिसिआव जिहेतु खायसे इनस्टिटिउसनफोरा गैया सोलोंथाइ लानायनिफ्राव गैया दा बै बिथिङाव कम्पिटिसना बोरै जागोन जदियावबा एनअसि बिटिसि पार्टआ हरदिया खिन्थु सोलोंथाइखौथ' जों गुबुन जायगायाव लाहैनांगोन बा आसामनि पार्टआव जों लाहैनांगोन अब्ला बै बिथिङाव जुजिनाया माबायदि जागोन जों जानगारनो गोनां जागोन नामा एसटिफोरा बा बर'फोरा बे सोलोंथाइनिफ्राय रिपर्ट बादिब्ला दहाय बुंनाय बादिबा आरोबाव एफेक्ट जाया जानाङा होननानै बुंदों खिन्थु मा फर्मुला बाहायफैगोन नटिफिकेसनाव मा थागोन माब्रै थागोन
बेखौ साननो गोनां दा बुंनांगौ बादिबा लेभेल अफ कारापसना थ' दंखायोआनो बे सोरबा जाथिखौ जे फरायनायनि बेलायाव एडमिसन माबा मोनसे साख्रि माबा मोनसे इनस्टिटिउसनाव बेखौ कन्ट्रल खालामनो हैनांगौआ बहुत मुस्किल जागोन जेराव दानायावनो सोरबा दासाबो बर' लेखायाबो बर' खुनु टाइटेलजोंनो हमनो हाया मा जाति हमलायनो हानाय नङा आरोखि आरो बेवहाय 6टा जनगोष्ठी सोसनबावनोसै आइडेन्टिफिकेशनानो बिराद मुस्किल जागोन आरोखि नुहुरनायाव बिथांमोना मोनसे जेब्ला एसटि मोनो जिहेतु मोनसे स्टेट लेभेलाव भिखौ होनाय जादों दा बे बिथिङाव आयेनारि बिथिंजों जुदि थाङोब्ला मिरुआव जिहेतु सिंगल एसटि नालाय एसटियानो बेखौ लानानै बैसोर जुदि चेलेन्ज खालामोब्ला माबायदि जागोन जुदि स्टेटआव मोना होननानै जुदि सासे एसटि भिखौ नाकच खालामबाय मिरुआव नाथाय मोनो बियो बै मानसिया मिरुखौ मोननाय लानानै जिहेतु सेन्ट्रेलावनो मोनदोंबा स्टेटआव मानो मोना बिटिसिआव मानो मोना जिहेतु आं एसटि नालाय एसटियानो दा बिदि बायदि चेलेन्ज खालामोब्ला माबायदि जागोन बायदि उननि समनिफोराव बेथ' केन्डिडेटआ बेथ' कर्टनि बेलायावसो थांसिगोन आयेनासो बिजिरसिगोन बेखौ बेनि सायाव जुदि केस जालायोबा गावनि मोनथायनि थाखाय नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु 6 कमिउनिटि होननानै बुंदों मोनद' हारिनो जे हारि हिसाबाव आलदा आलदा मोनसे जेंना थायो बिदिन्थि बायदि बर'फोरनि जेंनाया मा बे आलदा मोनसे जेंना जागोन बर'फोरनिखौ आं एग्जाम्पल होबाय असमियाफोरनि बा हारसाफोरनि जाखिनि जेंना बे जेंनाया आलदा जागोन राजबंशीनि जेंनाया आलदा जागोन हमनानै ला बेवहाय ताइ आहमनि जेंनाया आलदा जागोन दा गुबुन गुबुननि जेंनाया आलदा आलदा जायो आरो बेनि गेजेरावनो जाखिनि मोनद' हारिखौ मोनसे पेकेज बानायदों मोनसे गथा मोनसे बिथांमोना गासैखौ लाफानानै मोनसे पेकेज बानायनानै बिथांमोना पुट आप खालामदों नाथायबा जों मोनथिगौ जे नैबे आहम जातिया बिथांमोना बिराद एडभान्स आसामखौ बिथांमोना खुंबोनाय पपुलेसनाव बिराद बिथांमोना गोबां आरो बेराफारसेथिं जों गुबुन गुबुन कमिउनिटिखौ नायोबा जोबोरनो एडभान्स बिथांमोना नाथायबा बिनि गेजेरावनो मोनद' हारिनि गेजेराव खायसे खायसे हारिया एसे फिसासिन बैसोरनि जे कम्पिटिसन बिसोरजों जुदि खालामोब्ला बा बिथांमोनजों जुदि जुजियोब्ला बिथांमोना एसे गाहायाव जाखिनि केटेगरि नोंथाङा बाथ्राखौ बुंदों दे मोनथाम जुदि बेवहाय मोनबा जुदि बेवहाय जुदि क्राइटेरिया जुदि मिलायोब्ला बेवहाय एसटि होनायनि मोनसे चान्सआ थायो बा होनो हायो प्रेसिडेन्टनिफ्राय दा बे बिथिङाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जिहेतु पेकेज बानायनानै बिथांमोनखौ हरनाय जाबाय नाथायबा जेंनाया बा बिथांमोननि राजखान्थियारि बिथिंजों नोजोर होयोबा ससियेलि जाखिनि नोंथाङा बाथ्राखौ मख'बाय मोनबा केटेगरिनि बे केटेगरिना गासिनोबो एखेना नोंथाङा सानोना बेखौ जिहेतु नोङो बबेबा नैबे हारिया जोबोद एडभान्स बबेबा हारिया गमामायैनो गाहाय खनसेनो लांनाय जाहोना मा बावबो रिपर्टआव होदों गुबुन गुबुन जाथिनि रिपर्टआव माबायाव भिउसआ आहमनि बेलायाव माखासे एजुकेसननि ससियेलि बेकवार्ड होननानै बुंदों राजबंशीनि बेलायाव बिसोरो माखासे आइडेन्टिटि लुबैनाय दा बेयाव बे पेकेजखौ लानायनि खारनानो जाहैबाय माने जाय पपुलेसनखौ लानानै भट बेंकआ बेसेबांसिम साबसिन जागोन बैखौ भट बेंकखौ लानानैसो मोनसे पेकेज खालामदों आपार आसामनिफ्राय आहम चुटिया मरान कुच राजबंशी आदिबासि बिसोरखौ होयोबा शेड्युलिं जुदि खालामोबा लाब राजखान्थियारि लाब दा बेनो माखासे पेकेज खालामनाया खारना
नङाबाथ' आलादा आलादा मोनसे जाथिनि जाथिखौ लानानै मोनसे रिपर्ट मोनसे लिगेल जेनुइन मोनसे रिपर्ट प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिफ्राय मोनसे केन्सेल खालामलायनानै बैजोंसो थांनांगौमोन आरोखि दा डाइरेक्ट माने सिक्स शेड्युल मोनसे शेड्युलिं खालामनांगौ होननानै मोनसे पेकेज खालामनानै गावसिनि लाबाराबखौ लायनानै गुबुन एक्सिस्टिं ट्राइबेलफोरखौ मार्डार खालामनानै बेखौ बे उद्देश्यजों बिसोर लाबोदों गमामायैनो राजखान्थिनि जोबोद मोनसे बेवहाय बेनिफिटनि थाखायसो बेखौ लाबोदों होननानै नोंथाङा सानो जोबथारनायाव आङो बेखौनो मिन्थिनो थाखाय नाजागोन जे बे बेलायाव सांग्रांथि एसटिफोरा माबायदि जानाया गोनांथि दं नैबे एसटि होनायनि बेलायाव बा एसटिखौ जिहेतु थाखानाय एसटिआ होबथानायनि मोनसे बाथ्राखौ ओंखारबाय थादों आरो होबायबो थादों दा बे बिथिङाव एज ए नोंथाङाबो सासे ट्राइबेल महरै लिगेलनि अनगायै नोंथाङा सासे ट्राइबेल एज ए ट्राइबेल हिसाबै सासे बर' फिसा हिसाबै नोंथाङा मा बुंनो नागिरगोन बेखौथ' डेम'क्रेटिक भाबै होबथाबाय थानांगोन जुजिबाय थानांगोन आरो जेसेबां हायो जेसेबां ट्राइबेल जे मिनिस्टारफोर ट्राइबेल जे एमपिफोर माखासे नर्थ इस्टनि ट्राइबेल एमपिफोर बिसोरजों लबि खालामनानै बिसोरखौ बुंहोनायनि सेस्था लाबो खालामनांगोन बे मोनसे पलिटिकेल रिप्रेजेन्टेसन थाबाय 2 नम्बरा जाहैबाय लिगेल साइडजों हाइ कर्ट जा सुप्रिम कर्ट जा बेखौ जुजिनायनि राहा लामा जों लानांगोन आरोखि आरो जिहेतु गावस्रानायनि बेलायाव मा बुंगोन एसे बर' फिसा हिसाबाव जिहेतु जों नुनो मोनो माखासेया होनायनि फेभरावबो दङ जे जोंहा एसटि थाखानाया खहा जायालासेनो एसटि होनायाव जोंहा बाजानाय गैया बुङो बेराफारसेथिं बन्द हारिनो एसटि होनाङा होननानै स्पस्ट खायसेया खालामदों दा बेखौ नोजोर होयोब्ला खायसेया होनाय दङ खायसेया बेरेखानि बेलायाव दं बर'फोरनि गेजेरावनो गावस्रानाया मोनसेखौ नुनो मोनदों बर' फिसा हिसाबाव मा बुङो नोंथाङा आसलथे बेखौ बिनि सायाव होनांगौनि बेलायाव राजनितिक खालामनो नाङा जाथिया मोनसे जासि जाग्रा बुस्थु नङा मोनसे बाजार नङा जों हागौ माने जोङो जाति हिसाबै सोलिनांगोन पलिटिकेल एसपिरेसना गावबा बेलेग थाबाबो जातिया मोनसे खौसेयै थानांगोन आरोखि राजखान्थियारि बिथिङाव जुदि नोजोर होयोब्ला दिनैनि खालाराव आसामनि गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला आरो रिपर्ट बायदिब्ला एनअसिआ बिटिसिनिफ्राय हरनांगौ जुदि बिटिसिआव मोननै पलिटिकेल जिहेतु गावबा गाव गेइन खालामनो थाखाय नाजानायखौ नुनो मोनदों फारसेथिं इउपिपिएलआनो बुं फारसेथिं बिपिएफआनो बुं दा बिथांमोना जिहेतु फेभाराव खालामनो नागिरदों मोनद' हारिखौ जुदि नैबेयाव मोनद' हारिखौ जुदि एसटि होगोन होनना बुंदोंब्ला बा होआ होननानै बुंदोंब्ला बिथांमोननि भटखौ मोननाय नङा बेराफारसेथिं जुदि होगोनाव जुदि थायोब्ला बिथांमोननिफ्राय भटखौ मोननाय होननायनि मोनसे चान्सआव थायो दा मोननैबो जुदि राजखान्थि हान्जाया एक जानानै जुदि बुङोब्ला जों पलिटिकेल बेलायाव जुदि ज' जानानै नैबे शेड्युलिंनि जे केसाव जोङो कुनु बाथ्या मानिया जों एसटिखौ बेवहाय होनायाव मदद गैया होननानै जुदि ओंखारोब्ला बा डिसिसन लायोब्ला दे भटनि बाथ्राखौ जिहेतु गिबाय दं मोननैबो राजखान्थि हान्जाया बिपिएफआबो गिदों इउपिपिएलआबो गिदों दा बे बिथिङाव जुदि मोननैबो जुदि होआ होननानै जुदि डिसिसन लायोब्ला खहा जागोन नामा भटआ बिसिनि इउपिपिएलनि बिपिएफनि भटनि बेलायाव मोनसे नङाथ' मोनसे खहा जागोन खिन्थु बेखौ खहा जाबाबो जोंथ' रिस्कखौ लानांगोन खारन जाथियासो देरसिन राजनितिक मुलाम्फानि थाखाय
राजनितिक लाबनि थाखाय जों बेखौ गेलेनाया मोजां नङा माबा मोनसे सोरनोबा जाथि होनांगौ सोरनोबा ट्राइबेल होनांगौ बेखौ गेलेनाया मोजां नङा नांगौबा दस्रा राहा लामा लानांगौ लिगेलि कन्स्टिटिउसनेलि दा बेखौ जुदि सोरबा जनगोष्ठिया कुच राजबंशिया आदिबासिफ्रा जुदि बिदोंबा बेखौ जों दस्रा राहा लानांगौमोन जे पलिटिकेल जों रायलायनांगौमोन जे उमुक गोजौ लेभेलाव प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजों ट्रु पलिटिकेल रिप्रेजेन्टेसन बिदि खालामनांगोन बिदि खालामनांगोन कनस्टिटिउट खालामनांगोन ससियेलि एजुकेसनलि बेसेबां बेकवार्ड मा कन्डिसनाव दं बिसिनि थाखाय जों एक्सट्रा माबा मोनसे पलिसि बाहायनो नामा माबा मोनसे फर्मुला बाहायनो हायो नामा बेजोंसो थांनांगौमोन जों जाथि होनाया मोनसे सलिउसन नङा सेटलमेन्ट खालामनाया मोनसे माबा नङा फर्मुला नङा अनेक फर्मुला दं संबिधानानो बुंदों माने गुबुन बिथिंजोंबो बिथांमोनखौ जौगाहोनाय सोलोंथाइनि बेलायाव लानानै गुबुन बिथिंजोंबो खारन जोंहा संबिधान दंखायो आं दहाय बुंनाय बादि आरोबाव आर्टिकेल 342A आरो बेखौ लानानै शेड्युलिं खालामनानै राजनीति गेलेबाय थादों जेनेबा मेनलि बिजेपि राजनीति खालामो खिन्थु बै आयदायावनो रिपर्टआव मोनसे लिरदों एसटिभिआ थाखानाय एसटिनि सिट मोननै सिटखौबो बाथ्राखौ मख'दों एसटिनि रिजार्भेसनावबो इफेक्ट खालामनो हाया हानि बेलायावबो जेबो इफेक्ट खालामनो हाया होननानै बेवहाय लिरनायखौ नुनो मोनदों बैस्रा बेनिफिटआ मा जागोन एसटि लानानै मुलाम्फाया मा जागोन आं ओरैनो सिन्थासो खालामदों दै खिजान भबिष्यतआव बिसोरबो खिजान 6 शेड्युल बिगोन ट्राइबेल जानानै फिउचाराव बिलांनोबो हागौ बिसोरो 6 शेड्युल बिलाङोबा बिसोरबो गावसिनि माबाखौ सालायनायनि थाखाय ओमफ्राय आस ए हल आंनि माखासे लोगोफोरबो दंमोन दै आहमफोर जोंहाय गुवाहाटियाव थाबा आं लोगो मोनदों माखासे लिडारफ्रासो 6 शेड्युलखौ बियो बिसोरनाव माखासे जाथिफ्रा माखासे गावसिनि जाथिनि मानसिफ्रानो एथ'राब गुरुत्व गैया नाङा माखासे लाभालाबनि थाखायसो पलिटिकेल गेइन बेनि थाखायसो जोबोद साबायखर थाबाय बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय जे जिखिनि ग्रुप अफ मिनिस्टारनि जिखिनि रिपर्ट आरो जे शेड्युलिंनि केसाव जुदि जानोब्ला बा एसटि जानोब्ला मा क्राइटेरिया एबा मा बेवहाय बाहागो एबा बे समाव थानांगौ बेनि सायाव गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय गमामायैनो एसटि जामारोब्ला थाखानाय एसटिआ मा इफेक्ट गोलैगोन आरो बेखौ रैखाथि होनो थाखाय मा राहा लानांगोन बेफोर गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय आयेनारि बिथिंजों बियो जे ग्रुप अफ मिनिस्टारनि जिखिनि रिपर्ट दाखिल खालामनाय एबा दैथायनाय बे बेसेबां गनायजाथाव बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय थारैनो जों रायखांनांगोन बेखौबो जे मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला बे माबायदि जागोन जोंनि बिटिसि ओनसोला एबा 6 शेड्युल ओनसोला माबायदि थासारियाव गोग्लैहोगोन बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय जोबोदनो मोनसे सम नोंथाङा जोंनो होबाय नोंथांनि बेसेन गोसा समखौ गारनानै जोंनो नैबे समाव रायजो राजाफोरनो उदाङै बाथ्राखौ मिथिहोबाय रिपर्टनि सायाव नोंथाङा मिथिहोबाय एसटि जायोब्ला मा जागोन बेनि सायाव सांग्रांथिया माबायदि जानांगौ एज ए बर' फिसा हिसाबावबो नोंथाङा एवारनेसखौ जोंनो होबाय रायजो राजाफोरनो लिगेलिबो नोंथाङा गोबां बाथ्राखौनो मिथिहोबाय बेनि थाखाय जोबोद जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय साबायखर बावबाय गोजोन्थों